Friends, borebai, Bodo Info official YouTube channel lau da जायफ्रा students totally नोंथांमोना बे रांखौ दाला एबा लोनखौ दाला so बेनि सायाव मानो आं बुंदों नोंथांमोना भिडिअ नाय जोबजासिम and बे रांखौ नोंथांमोना खावसेल हरनांगोन आरो so नोंथांमोना लोन लाबा साख्रि मोनगोन ना मोनला गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ बेनि सायाव बे कमेन्ट्सखौ लानानै नोंथांमोना गोदान भिडिअ लाबोबाय जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियर जायो दा लोगोफोर मोनसेले रिक्वेस्ट नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोब जास्ट नोंथांमोना 8 मिनिट टाइम हो बेनिफ्राय सोंनांगौ जेबो सानला आं सानो जे नोंथांमोना गासिबो क्लियर जाजोबगोन ओके एन्ड बेयाव सो नोंथांमोना बे लोनखौ लायोबा मा प्रब्लेम जानो हागौ एबा जाया सो बेनि सायाव बिग आपडेट लाबोदों आरो डेटआ गासिबो चेन्ज जाबावबाय दा माबादि चेन्ज खालामगासिनो गभर्नमेन्टआ माबादि पलिसि लागासिनो दङ बेनि सायाव नोंथांमोना ए टु जेड भिडिअ मोनबाय थागोन दा गोबाव खालामा बेखायनो जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय कमेन्ट्स खालामगासिनो दङ हौवाफोर हिन्जावफोर सोर हागोन सो गासैबो इलिजिबल हौवाफोर हिन्जावफोर गासैबो बेयाव इलिजिबल जागोन जे बे नङा हौवाफ्रा मोना हिन्जावफ्रा मोना नाथाय गासैबो मोनगोन जुदि गोरोबब्लानो नोंथांमोननि क्राइटेरिया सो दायो लोगोफोर जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे नोजोर हो डेटआ सोलायबावबाय अके दा जोंहा मोनदोंमोन मैयायो 22 अक्ट'बरा लास्ट डेट रेजिस्टारा नाथाय बारायनाय दायो गभर्नमेन्टआ फिन खनसेबाव डेट होबावबाय जे 7 नभेम्बरसिम नोंथांमोना दायो रेजिस्टार खालामबाय थानो हासिगोन अब्ला सो बि एसे लेट जागोन नोंथांमोना लास्ट फाइनाल एप्लाइ एसे लेट जागोन जानो हागौ डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ आरो चिफ सारा मोनसे बाथ्रा बुंबावदों सीएमआ गभर्नमेन्टनि सीएमआ जे एप्रिलसिम थ' माखासे ट्रेनिंआ कन्डाक्ट जाबाय थागोन आरो नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबगोन डाइरेक्ट एकाउन्टआव नोंथांमोना रांखौहाय मोननाय जागोन बे स्किमाव जुदि इलिजिबल जायोबा एबा सेलेक्ट जायोबा आरो बे सेलेक्टखौ खालामगोन माखासे स्टेट लेभेलावसो खालामगोन होनना बुंदों लोगोसे डिस्ट्रिक्टआवबो अर्डार हरोब्ला स' डिस्ट्रिक्टनिफ्राय इन्सपेक्सन जागोन एबा चेकिं टाइमनि सार्भे जानानै नोंथांमोना बे रांखौहाय मोननो हागोन जुदि नोंथाङा क्राइटेरिया गोरोबोब्ला एबा नोंथाङा इलिजिबलब्ला सो दानिया दा बैसोआ बिग चेन्ज जाबाय जोंहा फार्स्टआव 18 मोन दायो 28 इयार्स खालामबाय अके 20 इयार्स जाथारनांगोन अब्लासो हागोन एन्ड बेयाव नोंथांमोना एसटी हिसाबै 10 सिम फरायबाबो जागोन क्लास 10 पास नङाबाबो जागोन जोंनिया खालि 10 पास सिम फरायबाबो एबा 10 सिम फरायबाबो जागोन अके बेयाव नोंथांमोना 2 लाख मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय 18 इयार्सनिफ्राय जोंहा माखासे डिटेल्सआ गैला जे 18 इयार्सआ बेयाव हानाय नंला अप टु 28 इयार्ससिम एन्ड आई कार्डआ नोंथांमोना जाबाय पेन कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स दा बैंक पासबुक दङ आधार कार्ड दं भटार आइडि दं गोजौ जि दं बेनो जागोन मोनसे एन्ड बेनिफ्राय एड्रेस प्रुफ बेनिफ्राय क्वालिफिकेसन सार्टिफिकेट नांगोन एमप्लयमेन्ट एक्सटेन्सन नांथारगोन एन्ड बेनिफ्राय बैंक पासबुकखौहाय जायखिजाया बैंक पासबुकआनो जागोन बायदिखौ बुंबाय आरो लोगोसे नोंथांमोना जेनुइन खालामनोबा कमार्शियेल नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय बेनो जाबाय 31 डिसेम्बरसिम नोंथांमोना टाइम दङ स' बिसिम नोंथांमोना बेनि सिगां खुलिनांगौ होनना बुंदों सिमाहाय फ्रेश मेडआवहाय एन्ड बेनिफ्राय पेन कार्डआ नांथारगोन आरो बे जायनाखि केन्डिडेट लाग्रा स' बिथांमोना लन थानो मोननाय नङा जायखिजाया लनखौहाय स्कुइ जानो मोननाय नङा अके स' अब्लानो नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानाय नङा जुदि स्कुइब्ला नाथाय जुदि क्लियारबा नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' बेनिफ्राय एसटीफ्रा बेसेबां बैसोसिम 28 इयार्सनिफ्राय 43 इयार्ससिम जेनेरेला 40 इयार्ससिम हागोन नाथाय ओरैबायदि बाथ्रा 18 निफ्राय 28 इयार्ससिम साख्रि नागिरो स' बेखायनो जायनोखि स्टुडेन्ट बिथांमोननो बे लनखौ होनाय जायाखै जाहाथे प्रब्लेम गोग्लैयै बायदि दा मानि थाखाय होआखै बेनो जाबाय 18 निफ्राय स' नोंथांमोना 20 इयार्सनि गेजेराव दङबा स' नोंथांमोना 100% जब नागिरो बेखायनो बे लनखौ नोंथांमोना गोसो होनाङा मानोना नोंथांमोना बे 2 लाखनिफ्राय बांसिन मोनगोन जेब्ला गभर्नमेन्ट साख्रि मोनो दा गभर्नमेन्ट साख्रि मोनोबा नोंथांमोना हमना ला क्रर थाखा मोनगोन एबा नोंथांमोना 60-70 लाखसिम एकाउन्टआव रां हाबनाय जायो अके जेब्लासिम 60 इयार्स जासान्दि नोंथांमोना रिटायार जासान्दि स' बेबायदि रांखौ मोननो हायो नाथाय 2 लाखजों नोंथांमोना जुदि जबनि टारगेट दङबा स' नोंथांमोना टटेलि बे लन एबा स्किमखौहाय दाला अके जुदि 28 इयार्स दंबाबो नोंथांमोना 20 निफ्राय 43 सिम दंबाबो बे लनखौ नोंथांमोना दाला जुदि स' नोंथांमोना साख्रियाव टारगेट दङबा आरो सीएमआ दायो मा मोनसे आपडेट होखो नोंथांमोना फ्रेश मिटखौ नायनो हागोन स' बेनिफ्राय 2 लाख रांखौहाय नोंथांमोना बेसेबां हरफिननांगोन बेनो जाबाय 50%ल' नोंथांमोना हरनांगोन 2 लाखआव नोंथांमोनाहाय 1 लाख आरो 5 लाखआवहाय नोंथांमोना 2.5 L नोंथांमोना हरनांगोन अके जास्ट 50%ल' नोंथांमोना सुख'नांगोन आरो बेखौबो खनसेनो हरनाङा स' नोंथांमोनाहाय आफ्टार 5 इयार्स 5 बोसोरनि उनावसो नोंथांमोनाहाय इन्स्टलमेन्ट टाइपआवसो हरनांगोन जुदि 5 लाख लायोबा नोंथांमोना दानफायाव 5,000सिम फैगोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय इन्स्टलमेन्टआ आरो किस्तिया एन्ड बेनिफ्राय फाइनेन्स बादि जाबाय एन्ड 1 लाख लायोबा नोंथांमोनाहाय 2,000नि बारा गोग्लैगोन दानफायाव 4 बोसोर नोंथांमोना सुख'नांगोन माने खनसेनो नोंथांमोना हरलायनाङा जास्ट दानफायाव 2,000 हमना ला 83 85 गोग्लैगोन अब्लासो नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना फोजोबहैनांगोन जुदि फोजोबाबा स' नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआ बुंदों एक्सन लागोन बेयाव नोंथांमोना एग्रिमेन्ट पेपाराव नोंथांमोनाहाय साइन खालामनांगोन स' दानिया सिबा मा होनखो चिफ मिनिस्टारा मा होनखो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायदो जे जायनोखि स्टुडेन्टस एबा साख्रि लानो सानदों बे लनखौ लानाया मोजां एबा लायै स' नोंथांमोना दानिया नायदो प्रेक्टिकेलि भिडिअ যিসকল ল'ৰা ছোৱালীয়ে প্ৰথম ট্ৰান্সটো লৈ তেওঁলোকে অপব্যৱহাৰ কৰিব তেওঁলোকক আমি ভৱিষ্যতে চৰকাৰী চাকৰি আদিৰ কাৰণে কোনো আবেদনত তেওঁলোকক আমি গ্ৰহণ নকৰোঁ
So दायो नोंथांमोना गासैबो क्लियार जाबाय दायो नोंथांमोननि बाथ्रासै नोंथांमोना मा सानो लायो लाया लनखौहाय आरो लोगोसे लायोब्ला स' नोंथांमोना मा प्रब्लेम जागोन बेखौथ' मिथिखाबाय एन्ड बेनिफ्राय जुदि लानानै जुदि मोजां खामानि मावनो हायोब्ला स' नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां जागोन आरो बे रांजों नोंथांमोना माखासे लाइनखौ नोंथांमोना हमनो हागोन गाव गावनि थांना थानायनि स' बेनिमोन दिनैनि बिग आपडेट एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगोन जेब्ला डिटेल्सआ फैबावो आरो बेनिफ्राय मोनसेल' बाथ्रा जे नोंथांमोना स्टुडेन्टसफोरा बे लनखौ दाला जाहाथे नोंथांमोना प्रब्लेमाव जायबायदि आं बेखौनो हास्थायो जाहाथे नोंथांमोना गभर्नमेन्ट जब मोनो अके स' गभर्नमेन्ट जबा गोसो हो एन्ड बेनिफ्राय बे लना देरसिन नङा जायफ्रा स्टुडेन्टस नोंथांमोना फरायनायाव गोसो हो मानोना स' जोंहा अक्ट'बर जानाय लोगो लोगो ADRE साख्रि फैगासिनो दङ जेराव 22,000 भेकेन्सि लोगोसे आसाम पुलिस फैगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे जेबो आफसोस दाजा 18 इयार्सनिफ्राय नोंथांमोना 28 इयार्सनि गेजेराव हायैफोराबो आफसोस दाजा आरो लोगोसे जायफ्रानोखि कारेन्ट स्टुडेन्टस दंगासिनो दङ एबा साख्रि नागिरगासिनो दङ नोंथांमोना 18 निफ्राय हमना ला आफ्टर 43 इयार्ससिम नोंथांमोनाबो बे लनखौ जाहाथे दाला स' बेनोमोन दिनैनि बिग आपडेट